हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनानै लाहरबाय। दिनैनि बे भिडिअ आङो सानसेनि मोननैसो रादाबफोरनि आपडेटफोरखौ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम, लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि आइकनाव थुना अलाव थुनानै हो। फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। साद' पुलिसफोरखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावदों। बुधबारखालि तिनिसुकिया जिल्ला आरो सत्र जाज दीपांकर बरानि कर्टआव साद' पुलिसफोरखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजाखौ फोसावो। मख'नो गोनांदि 2013 मायथाइयावनो सदियानि अम्बिकापुरनि 19 एपिबिएननि पुलिसफोरा सासे सुबुंखौ बुनायनि जाउनाव सुबुङा जिउ गोमानो गोनां जादोंमोन। तिनिसुकिया जिल्ला आरो सत्र जाज दीपांकर बरानि कर्टआ भारतनि आयेन बादियै सेक्सन 302 आव जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजाखौ फोसावो। साजा फोसावजानाय साद' आसाम पुलिसनि सोद्रोमाफोरा जाबाय एसआइ बिशाल बर', हाबिलदार अनन्त दुवारा, कनस्टेबल भरत गगৈ, गिरिन सइकिया, उत्पल काकति आरो अनन्त काकति। जाथाय बादियै थांनाय 2013 मायथाइनि 7 अक्ट'बर खालि बेलासिनि 1 रिंगासोआव अम्बिकापुर बाजाराव गोजौआव मख'बोनाय पुलिसनि हानजाया ओनसोलनि अजित सनवाल मुंनि सासे सुबुंखौ बुनानै गावसोरनि केम्पआव लानानै थाङो। उनाव सदिया पुलिसआ बुजानाय सुबुंखौ फाहामथायनि थाखाय डिब्रुगड़ एएमसीएचआव दैथायहरदोंमोनब्लाबो देहा फाहामसालियाव रुंसारि जाहैयो। गासै जाथायखौनो लानानैनो 2013 मायथाइनि 9 अक्ट'बर खालि अजित सनवालनि बिमा कृतिका सनवालआ सदियानि थानायाव गांसे एफआइआर होयो। बै एफआइआरखौनो बिथा खालामनानै सदिया पुलिसआ मोनसे गसर थिसननानै संदाननायखौ जागायदोंमोन। जोबनायाव बुधबारखालि बे बुथारनाय दायावनो साद' आसाम पुलिसनि सोद्रोमाफोरखौ जिउ जोबजासिम साजाखौ फोसावनानै होयो। भगदै दैमायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय सोमजिदों। जरहाट नोगोरनि गेजेरजों बोहैलांनाय दैमायाव बुधबारखालि मोनसे दुखुनांथाव जाथाय जायो। बुधबारखालि मोनानि 5 रिंगासोआव दुगैनो थांनाय समावनो सासे 5 थाखोआव फरायनाय फरायसाया बोहैखारलाङो। जरहाट रयेल रडनि थागिबि कालिलुर हुसैन आरो रहिमा बेगमनि फिसाज्ला रेहान हुसैना सासे लोगोजों भगदैयाव दुगैनो होननानै थांदोंमोन। नाथाय दुगैबाय थानाय समावनो सानैबो गोथौ फारसे हाबलांनानै बोहैखारलाङो। सानैखौबो गबनानै बोहैखारलांनायखौ सासे सुबुङा नुनानै खुनुरोखोमै सासेखौ रैखा खालामनो हायो। नाथाय रेहान हुसैनखौ दैया बुखारलाङो। बे खौरांखौ मोननाय लोगो लोगो एसडीआरएफ आरो पुलिस बिफाना जाथायसालियाव नुजाहैयो। हरनि समाव एसडीआरएफआ गोमानाय रेहान हुसैनखौ नागिरदोंमोनब्लाबो मोननो हानाय जायाखैमोन। मिथिनाय बादिब्ला रेहान हुसैना मक्ताब स्कुलनि 5 थाखोआव फरायबाय थानाय सासे फरायसामोन। बड'लेण्ड ओनसोलनि भारत-भुटान सिमायाव हाग्रानि मैदेर आरो मानसिनि गेजेराव दावहा बुथारलायनाया गोदान नंलिया। बै ओनसोलफोराव मैदेरनि गाग्लोबनायाव गोबां हाग्रा ओनसोल खाथियाव थानाय सुबुंफोरा गोबां खहा जानांदों। थिग बेबायदिनो मैया हरनि समाव मैदेरनि उदखाराव सासे थाखो 9आव फरायबाय थानाय फरायसा मनिका बर'आ जिउ खोमानो गोनां जायो। बे जाथाया तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा हाग्रा बिफाननि बेन्दोङाव गोग्लैनाय बगाजुलियाव जादों। बगाजुलि सोमलिगुरि गामिनि मुस्रि अजय बर' आरो मुस्रिमा रुपनि बर'नि फिसाजो 14 बोसोर बैसोनि मनिका बर'आ मैदेरजों गाथारजायो। सोमलिगुरि गामियाव हरनि समाव मैदेरनि फालोआ फैनानै गंसे न'खौ सिफायलांनायजों लोगोसे दावगांबारि गोजौ फरायसालिनि 9 थाखोनि फरायसा मनिका बर'खौबो बुथारलाङो। बे जाथाया ओनसोलाव दुखु मोननाय आरो गिखांनाय सोमजिहोदों। हाग्रानि मैदेरा बगाजुलि ओनसोलाव सिगांनिफ्रायनो गोबां मानसि बुथारनायजों लोगोसे गोबां ओनसोलनि खहा खालामलांबाय, जायनि थाखाय ओनसोलनि रायजो राजाफोरा मैदेर आरो मानसिनि गेजेराव सोमजिबाय थानाय दावहाखौ फोजोबनो थाखाय खुंथाय गोहोनि सरकार आरो हाग्रा बिफानखौ गोख्रोङै खावलायदों। लोगोसे दुखुथिया न'खरनो सरकारनिफ्राय अनसुंथाइ होनोबो खावलायो। आईसीसी इन्टारनेशनेल T20 क्रिकेट वर्ल्ड कापआव दिनै सेमि-फाइनेल मेचआ जागोन। गिबियाव फुंनि समाव आफगानिस्तान आरो खोला आफ्रिकानि गेजेराव गेलेनाया जालांबाय। बे गिबि सेमि-फाइनेलाव खोला आफ्रिकाया 9 उइकेटआव देरहासार जानो हानानै फाइनेलाव हाबनो हाबाय। गुबुन फारसे मोनानि 8 रिंगायाव नैथि सेमि-फाइनेल मेचआव भारत आरो इंलेन्डनि गेजेराव जागोन। बे नैथि सेमि-फाइनेलाव जाय देरहासार जानो हायो बै हादोरानो खोला आफ्रिकाजों फैगौ 29 जुन खालि T20 क्रिकेट वर्ल्ड कापनि फाइनेल मेचखौ गेलेगोन। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय। गोजोन्थों।